आंखौ आगोल नुदोंमोन नामा? जोंलाय लोगो मोनलायखायाखै माथो। No, माने I meant to say, माने नोंखौ आङो पिकआव नुदोंमोन ना आन्टिजों। Oh, Par, you are so handsome. नोंखौ नेनाया गोबावानो जाबाय आंना। फै थांसै। Oh, Par, what happened? नों आंखौ गाज्रि मोनदों नामा? आंखौ नेनो मोननायखाय? न' मानो गाज्रि मोनो? एसे खामानि दङ, एसे बुस्थु लानोबो दंबावो। गोबाव जाबायना आइया नेनानै दङ। फै। मानसियालाय माथो केरुस टाइपसो। रागा गास माथो रायज्लायनायफोरा। आन्टियालाय बुंदोंमोन बिसोरलाय मोजांथार होननानै आरो पिकफोरावलाय माथो मिनि पिक होसोयो। आंलाय माथो मोजांसो नामा फट'सोलाय माबोरैबासो माथो। रागा गोसा सिख्ला मानसिजोंनो बेबायदि रायज्लायबाय होमबा। By the way, रितु आन्टि दङ, no tension. माइनाव नों बेबायदि दा खालाय माइनाव माइनिखौ नुहैबासो मा आंखौ जुदि हाबा खालाया थैगोन आं मुजिया थैगोन मुजिया थैगोन आं बेफोरखौ खालाया बेफोरखौ दा खालाय थैनायाल' सलिउसन नङा मोनथिबाय Maina doing a cannibalism, he had any quagories at me. Any question, good time, be a corago to me, even a courier said, he will come to Corribason. खोनासं आंनि फिसाजा जुदि माइबा जायो दायनिगिरिया नोंसोर गासैबो खिन्थु आं बुंखाबाय रावखौबो गारा आङो आंनि फिसाजा माइब्ला जाबोला गुथाल आं बुंदोंमोन ना नोंखौ जानला मानला दा बुंसै होननानै जेनथेनथा बासायनो हानायखायसो मानसिया जेबो जायैखायसो माइबा मोनसे जानायब्ला मा जागौमोन माइनावजों लोगोसे नोंनि बिनानाव सानैनिबो लाइफआ बरबाद जागौमोन मोनसे खोथा मानो बुजियाखै नोङो दा सिचुएसना गाज्रि जानानै दङ नोङो बिनि अनगायै जेबो लामा गैला नङा मोनथिबायना नों न'खरनि थाखाय फेमिलिनि थाखाय नों माइनावखौ हाबा खालायनांगोन नों साननानै नाय नोंनि बेबायदि इसे खोथा खोनासंनानैनो आंनि फिसाजोआ सुइसाइड खालायनो ओंखारदों आरो नों जुदि बिखौ जुलि लाया बियो मा खालायगोन नों साननानै नाय बियो थांनानै थानाय नङा आरो बिजों लोगोसे जोंफोरबो थांनानै थानो हानाय नङा जोंफोरनि जिउआ बरबाद जाजोब्बाय सासेल' नोंनि बिनानावनि थाखाय नोंनि न'खरनि फिसाजोनि थाखाय आंनि फिसाजोनि लाइफआ बरबाद जाबाय नोंसोर माबायदि बेबायदि खालायनो हागौ गावबा गाव खुसियाव थानो नागिरनानै आंनि न'खरखौ सेफायनानै आंनि फिसाजोखौ बेबायदि खालायनानै नोंसोर माबायदि खुसियाव थानो हागोन नोंसोरनि दायनि थाखाय आंनि फिसाजोआ थैनोबो हागौ मोनथिबाय थैनोबो हागौ थैनाय खोथा बियो गुमै मोजां मानसि नङा बिसोरो मोजां मानसि नङा बे सिख्लानि थाखाय जोंहा माइनावनि लाइफआ बरबाद जाबाय नाथाय बिसोर दाबो बुजियाखैनो खोथाखौ बुं आंनि फिसाजोआ थैबोला मा जागोन आं मा खालायनांगोन नोंसोर आंनि फिसाजोखौ दिहुनना होफिननो हागोन नामा दिहुनना होफिननो हागोन रेडि जानानै थाखा नोंसोर साननाङा आङो नोंसोरखौ रागा जोंनानै बुंदोंल' होननानै रागा नङा बियो दुखु गोसोनिफ्राय ओंखारनाय दुखु बियो आंनि सासे फिसाजोनि लाइफआ बरबाद जाजोब्बाय नोंनि फिसाजोनि थाखाय जुदि नों दिनै आंनि फिसाजोखौ हाबा खालाया नोंनि बिनानावफोरनि लाइफआवबो बेबायदिनो जागोन नोंनि बिनानावफोराबो मालाबाबो सुखु मोननाय नङा बिसोरबो हाबा जालासिनो थानांगोन आंनि साव बियो नोंनि बिनानावफोराबो हाबा जानो मोना रावबो लांनाय नङा बिसोरखौ बेफोरबायदि दा बुंसै दादै बस जाबाय आंनि बिनानावफोरनि थाखाय एसेबां गाज्रि राव गाज्रि सोदोब दा बुंसै आंनि बिनानावफोरखौ आं जोबोद अनो बिसोरनि मोजांखौ आं अराय समबो लुगैयोमोन देनांबो लुगैगोन आरो लुगैबाय थागोन बिसोर अराय सम हेपि थानाय रंजाना थानायखौनो आं लुबैयो आंनि बिनानावफोरा आंनि जिउसो आं बिसोर सानैखौ जोबोद अनो बेबायदि गाज्रि खोथा दा बुंसै दादै आं गाज्रि खोथा बुंनायल' नङा बुथाल बेनो थार सोरजोंबा गाज्रि खालायबा बिसोरबो गाज्रियानो जाजागोन बेफोर मिथिंगायाव सोलिखानाय नियम खान्थिखा बुं आंनि फिसाजोखौ हाबा खालायगोन ना खालाया नङाब्ला आंबो पुलिसखौ लिंहरनोसै ओरैनो सम गाज्रि खालायनानै सम थांहोनानै लाइफ गैया नोंसोरजों ओरै टाइम पास खालामबाय थानानै मा जानो आंनि फिसाजोआसो दुखु मोनगोन जेसेबां गोबावनो बे खोथाखौ रायज्लायबाय थागोन एसेबांनो आंनि फिसाजोआबो दुखु मोनबाय थागोन
जानो हागौ बियो खोनाया नाथाय बियो हमनोथ' हादों जों मा रायज्लायदों बेनिखायनो गोबाव दा खालायसै बुं दानो आदारवाइस नङाब्ला आङो पुलिसखौ लिंहरसै नोंथां बेफोरबायदि दा खालायसै आं बुंदोंना आं गेरेन्टि लादों आंनि फिसाज्लाया नों जेबो गिनाङा नोंसा फिसाजोआ जेबो जाया बियो आंनि फिसाजो बायदिनो आरो आं गासैबो सिचुवेसनखौ आं बुजिदों मा जादों मा मादों आंबो हमनो हादों आंबो सासे बिफा आंबो मिथिगौ आंनि फिसाजोनि गाज्रि जानायखौ बेबायदि दुखुआव थानायखौ आंबो लुबैया फिसाजो थैजानायखौ रावबो लुगैया आं बुंदोंना नोंसोर जेबो दासान गाज्रि जागोनखौ दासान गासिबो मोजाङानो जागोन मा मोजां जाबावगोन आरो मायबा मोजां जानो बाखि दंबावोना दङ बाखि दङ मोजाङानो जागोन आं बुंदोंना आंनि फिसाज्लाया नोंनि फिसाजो माइनावखौ हाबा खालायगोन बिदि जाया नोंथां नोंनि फिसाज्लाया गावनि खुगाजों बुंनांगोन बियो आंनि फिसाजोखौ हाबा खालायगोन होननानै आरो जों जेबो गोबाव खालाया हाबाया दिनैनो जागोन दिनैनो सिन्दुर फोनांगोन बुं राजि दंना नोंनि फिसाज्लाया जागोन आं माइनावखौ हाबा खालायगोन नाथाय आं हाबाथ' खालायगोन आं खिन्थु नाथाय आं गेरेन्टि होनो हाया दि आं बेनो सासे मोजां हौवानि अननाय होनो हागोन सासे हौवानिफ्राय जेसेबां अननाय नागिरो आं बेफोरबायदि होनो हायाबो जानो हानाय मानोना आंनि पास्टखौ आं खिन्थाखाबाय नोंसोर गासैबो खोथाफोरखौ मिन्थिखागौ मोजाङै आरो आंनि पास्टनि खोथाफोरा फिउचाराव फैनानै जोंफोरनि लाइफआव गोहोम खोख्लैनोबो हानाय बेनिखायनो आङो बेखौ गेरेन्टि होनो हाया है दा प्रेजेन्टनि खोथाखौ सान पास्टनि खोथाखौ मानो सानदों गासैबो मोजाङानो जागोन खोनासं सना बे रुवाथिखौ आं मोजां मोनथारा एसेबो बिनि आखल आखुफोरखौ मोजां मोनाखै नुवाखै माबायदि देलायसोयो आं हरै सुखुवाखै बिनि आखल आखुफोरखौ एसे रुवाथि मोनियावलाय सना माथो खालायबावनो आरो देलायनायालाय मा रुवाथिब्लाबोथ' गोसोआ सिख्लाना जेनेबा सिख्लायनोथ' दङना बुरियाखैना बे बुरिफोरानो लिपस्टिक खाजल देलायो देलाय ड्रेस गानो बेलाय सिख्ला मानसियालाय मानोथो देलाया बेखौलाय माथो साननांगौ जाखो नोंहालाय नोंनागाबा गोसोखौसो सोलायनाय बायदि मोनदों आङो नों बिनि साइडल' लानानै खोथाफोरखौ बुंथारो आंनि साइड लानानै नोङो बे रुवाथि फैनायनिफ्राय आंखौ माबोरैबासो खालायबाय थाग्रा जादों नोङो ओइ मा सानो नोंबोदि आरो सानाबा मानो साना सानफ्लाङो आं आरो नोंनि खोथाफोरखौ मिन्थिजोबगौ नों सिगांबो उन्दै सिख्लाफोर बेबायदिनो गोसोमोन लाबोयोमोन न'फोराव लाबोदोंमोनबो हाबाबो खालायदोंमोन सोरखौबा लाखिदोंमोनबो आंसो गोबाव थाबाय मानोना आं नोंखौ मोजां मोनो ना आरो आं मिन्थिखागौ आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नोंबो मिन्थिखागौ आरो आं मिन्थिखागौ बेफोरबायदि सिख्लाफोरा फैसानि लबाव नोंखौ माबानो हानाय ना नोंनि माने आं जायखिजाया मोजां मोनाखै बे सिख्लाखौ नाङा आंनो आंनि न'आव हयथ' होखारहर माबा मोनसे खालाय बे सिख्लाखौ लाखिला रुवाथिखौनो मोनालै सना दा बेखौ जुदि होखारहरोब्ला रुवाथिखौ अबाव मोनलायगोन नोंहानो खस्थ' जायोना रानिखौ लानानै आइ फिसाखौ लानानै नोङो माबायदि खामानि मावख'नो जेनेबा खामानि मावाबाबो खस्थ' जायोना हारसिं बानायस्रिया मावजोबनो हायाना खामानिफोरखौ होमब्ला आं बे सिख्लाखौ होमबा खस्थ' खालामनानै थानांगोन आं गावनि न'आवनो बेबायदि नाङा जाया बियो थाया नङाब्ला आं थाया है मादि जानला मोनला बुंबाय थायो नोङो सना जोंफोर सानैबो थाला बेयाव जोंफोर सानैबो फार्म हाउसाव बै मोनसे न'आव थांनानै थाहैसिगोन फार्म हाउस ओजोंलाय मा थाहैनो सुबिदाफोरखौ मोजां मोना आङो ओजों बेनो न' ओजोंलाय फार्म हाउसावलाय मानो थाहैबावनो आरो दे आं थाहैबाय दे नों माबायदि रानि फिसाखौ नोङो हारसिं माबायदि सामलायख'नो आंथ' थायानो मानसिया गिदिंथिंबाय थायो नों माबायदि सामलायख'नो मानो सामलायख'नो हाया माने बानायस्रिखौ लानानै थांगोन जोंहा बेयाव जों गैयाबालाय गथ' गैयाब्लालाय बेयावलाय दिम्पला हारसिं थाब्लालाय मानोथो बानायस्रिखौ नांबावगौ दिम्पला बेयावनो थादों रुवाथिजों बे अनजिमाजों थाथों बेयावनो बे दिम्पला जों थांखांनायनि उनाव बे अनजिमानो जा खामानि मावहोबाय थाथो फेन्टि सुयो गस्ला सुयो मा सुयो ओंखाम थोरसि सुयो खालाय सुयो न' लिरो जा खामानि मावनो होबाय थाथों नाथाय आं बेयाव थाया आरो आंनि खामानिफोरखौ मावनो होआ आं बिनो नों मिन्थियासो सानस'नो हाया हिनजावफोरनि गोसोफोरखौ आरो बियो नायखोमाबाय थायो आरो आंना दुरायानिफ्राय 500 रां गोमानानै दङ मिथिबाय आरो आं मिन्थिगौ आङो बानायस्रिया आं एसेबां गोबाव जाबाय आगोलनि रुवाथि बेबायदि खामानि मावग्राफोरा रावबो फैसा लाखाया आं मिन्थिखागौ आं बिसोरनि आखलफोरखौ बे गोदाना फैनायनि उननिफ्रायनो आं गिग्रायानो जाबाय ड्रयाराव फैसा थाला माबे बे बुस्थुफोर जिनिसफोर गोलैना थाबा गोमाना थायो मिथिबाय आंना मा बेसेबा देलायग्रा मुवाफोराबो गोमानानै दङ आं हरै खयथ' खालायनो हाया दे हयथ' थौ माबारै ओजों फार्म हाउसाव नङाब्ला बे सिख्लाखौ बेनिफ्राय होखारहर नङाब्ला खिन्थु खोथाया गाज्रि जाखागोन
नोंबोदि आरो दे आं थांग्रोनि एसे खामानि दङ दाहाय रायलायगोन बे खोथानि बागै रायज्लायगोन नङा दे सना आं खिन्थु दा पेकिं खालायसिनसै मा नांगौ मा नाङा आं फार्मासाव थाहैगोन खिन्थु नङाब्ला खिन्थु मिन्थिखा आं मा खालायगोन ओंखामबो जाया आं गावनो गथ'नोबो जाहोआ गथ'बो लाया गथ'बो केयार खालामनाय नङा आङो मिन्थिखा आंनि बाथ्राखौ खोनासङाबा आं गावखौबो मोजाङै नायनाय नङा गथ'खौबो मोजाङै नायनाय नङा बेमार जाना थैखागोन जों सानैबो जुगामि सना खोनासंनाय जाल्लालै बिसोरजोंबो आगोलनिफ्रायनो दाखालि बयबो रुवाथि नांगौ नागिरबाय थाबाय दा आरो रुवाथिखौ देलायमांग्रो नुनानै मेगनानो सालायबाय दा जाल्लासोलै दिशानि मिस कल 3 मिस कल जानानै दं माथो दिशानि बेबायदि खेबथाम फन खालाया माथो दिशाया मायबा प्रब्लेमाव गोग्लैदों नामा बियो र' कल बेक खालायनि आबा बारहुंखा अबाव थांनो नागिरखो नोङो आयसा फैनायावनो जिरायफै आयसादों एसे रायज्लाय आङो किचेनाव थांनानै फैनि आयसानि थाखाय कफि लानानै फैनि फै जिरायफै आयसाजों एसे रायज्लायफै आं माने एसे खामानि दं दिनै बादोथ' नोंनि खामानिफोरखौ आलासि फैनायावबो बेबायदि खालायो नामा आयै दानो फैगोन आं जास्ट आं सासे लोगोखौ फन खालायनो जास्ट मिनिट आं दानो फैगासिनो नोंबोदि आरो बारहुंखा एनि टाइम मबाइलावनो नांथाबना थाबाय थायो थां माबा रायज्लायना फै रियलि आन्टी बारा मबाइलावनो सिथाबना थाबाय थायो नोंगौ लामायावबो बे मबाइलखौ नायना फैबाय थानाय नामा नोंजों रायज्लायासै एसेबो आं आन्टीखौ बुंनोसै एसे बारा लामायाव मबाइलखौ नायबाय थादों होननानै बेनिफ्राय आं सोंगोन बारा सोरबा गार्लफ्रेन्ड दं नामा बे मबाइलखौ नायबाय थाफुदोंमोन होननानै नायाखैमोन बारहुंखाया बारा मबाइलखौ बाट आंलाय बुंगोन नंखाय बुंसिगोन बेथ' आन्टी बारा सोरबा दंमोन आं बे बाथ्राखौ सोंसै बारा सोरबा GF दं नामा GF गार्लफ्रेन्ड फैनायावबो मबाइलखौनो नायबाय थादों आन्टी आंजों एसेबो रायज्लायाखैनो बे गारियावबो नोंजों रायज्लायाखै नामा मबाइलसो नायबाय थादों नोंजों एसेबो रायज्लायासै नामा बियो मबाइलाव नायबाय थानाय आन्टी बेबी आयशा नों जेबो दासान माने जोंहा बारहुंखाया एसे लाजिगुसुना सिख्लाफोरजों बेबायदि बारा रायज्लाया नालाय बेबायदि लोगोबो गैया देट्स वाइ बे एसे लाजिगुसु आरो जेबो नङा नोंजों फ्रेन्डशिप जागोन बियो फ्रेन्डशिप खालायगोन बियो थाबैनो Okay, auntie, he's so handsome, auntie. बारखौ आं बिराद handsome नुखादों, auntie. handsome थार फट'आव जेरै नुदोंमोन बेबायदिनो आयशा सोरनि फिसाला आंनिसो फिसाला handsome जाखागोनानो आखाइफोरसो मानजोब्बायलै सोदा खाना जानानै एसेबां लेबेल होलै बिखौ लागायबावदो बेखौ गारलालै आंनो होनसै बेखौ माखासे मा नांगौ नोंसोरनो मा मोन्दों नोंसोरो आंखौ बुनानै चियाला मा जादों बेयाव हेय मानो बुदों रुनिखौ एंगार रुनि मानो बुदों बिसोर नोंखौ हाबिला थां नों बेनिफ्राय थां माबोरै थां बेनिफ्राय ओइ सिख्ला लाजि गैयि केरेक्टारल'ससो नोङो केरेक्टारल'स नों बायदि सिख्लाखौ मा होनो बेफोरो बे बुंलादे आरो खुगायावनो लाबोनो बायो आङो बेफोर सोदोबखौ खोनासङा दा जानला मोनला खोथा दा बुंसै आरो बे खाना मानसिखौ मानो बुफैदों रुनिखौ मानो बुफैदों नोंसोरो मा मानसि नोंसोरो साननो हनाय गोहो जेबो गैला नामा नोंसिनि खर' मेलेमाव मा दायनि थाखाय बुफैदों मा दायनि थाखाय बुदों रुनिखौ बुं ओइ सिख्ला बारा खोथा दा बुंसिखा नोंनि आखलनि खोथा फुरा दुनियानो मिथिजोबगौ बयबो मिथिखा बांद्राय नङा सेन्देल आलायगोन होननायाव नोंसोर सानैनिखौबो मिथिबाय ओइ हाबा जाग्रा बेयाव निलाजि बायदिनो हौवा हिन्जाव बेयाव थागोन बेयाव थाखांनायनि उनाव दा जोंफोरखौ बाथ्रा खोनासंनो फैदो जोंफोरनि बुदोंसोना नोंसोर सानैखौबो बुगोन सेन्देल आलायगोन मिथिखा जोंफोरनि खोथा खोनासङाबा दानो भाइरेल खालायजोबनो हागौ मबाइल बख' आखाइ मबाइल दंजोबो जोंफोरना मिथिबाय मा खोथा बुंदों नोंसोरो जोंफोर न'नि मानसि मिथिबाय बेफोरबायदि मिथियालासिनो जोंफोरनि सोमोन्दोखौ बेबायदि गाज्रि सोमोन्दोआव दालांसै माथो खोनासंबाय थादोंब्रा बिनि खोथाफोरखौ बांद्रायसो बुंदों गस्ला बिसिना जागोनलाय दानो भाइरेल खालामजोबगोन
आइदै नों बायदि सिख्लाया आंखौ सोबानो फैदों ओइ मा नायबाय थाखो नोंसोरो जाखालाय खालाय बे सिख्लाजों भाइरेल खालाय जाखालाय खालाय हाबिला नों सिरि थाथ'र' बियो जा बुंदों आं बिनि थाखाय निमाहा बिबाय जोंफोर दानो बे जायगानिफ्राय ओंखारलांगोन अननानै जोंफोरखौ थांनो हो जों जेबो दाय मावाखै जों दानो ओंखारलांगोन बे जायगानिफ्राय ओंखारलाङोलां मोनथिबाय जेराव थांनो थां नाथाय बिनि सिगांनो जोंफोर जा नागिरनानै फैदों जा खालामनो फैदों बेखौ खालायगोन जोंफोर मोनथिबाय सुद्धि खालायनांगोन जोंफोर बे गामिखौ पाप बे फोथारनांगोन जोंफोर बे गामिखौ मोनथिबाय नङाब्ला जोंफोर गामियाव स्राब नांना थागोन गाज्रि सावनांगोन जोंफोर गामिया नोंसोर पाप मावनाया मा पाप मावदों जोंफोर मा पाप मावदों नोंसोर सानैया मावलायनाय पापखौ दा खुगा बेखेव गाख्राव बुंनांसिगौ नामा गाख्राव लासिंसिंनो हौवा हिन्जावनि गेजेराव सेंग्रा सिख्लानि गेजेराव मा जायो नोंसोर मोनथिया नामा नांगोन डिटेल्सआव खोन्थानांगोन मा नोंसोर एसेबां थौले गोसोनि मानसि नोंसोर मोनथियाखै जों मा अबस्थायाव दङ जों माबायदि मा सानदों नोंसोर एसेबां गाज्रि जोंफोरनि सोमोन्दोखौ मिथिया गारानो जोंफोर न'नि मानसिसो जायो मोनथिबाय जोंफोर मोजां मोनलायनाय नङा हौवा हिन्जाव नङा वाइट केला सिरथा जोंफोर गामिखौ फोथारनांगोन बिनि उनाव नोंसोर जेराव खारो जेराव थांनो थां नाथाय फोथारनायनि मोनसेल' लामा दङ नोंसोर हाबा जानांगोन मोनथिबाय सिन्दुरफोर लायनांगोन नोंसोर हाबा जालायनांगोन होनबासो जोंनि गामिया साव सुथि जा जेबो गाज्रि नोजोर नांनाय नङा जोंफोर गामिया फोथारनाय जागोन फाग्ला जाजोब्बाय नामा नोंसोरो माबार जों खालायनाय बायदि खालाय नङाब्ला नोंसोर रैखा गैया जोंफोरनि आखाइनिफ्राय दोखो बुगोन सेन्देल लालायगोन गस्ला गैया खालायजोबगोन मोनथिगा सिख्ला होननानैसो नोंखौ जोङो माबा खालायना दोङो सनमानावसो नोंनि गस्ला जेबो खालायाखै जोंफोर आखाइ होआखै मोनथिबाय सेंग्रा जानायबा नों गाखाबना दोखो बुसिगौ सासेखौथ' बुबायानो नोंबो बुजानो लुगैदों महिला कमिटिखौ लिंहरगोन दानो सिख्ला होननानै आयदों जोंफोर जोंहाबो बिनानाव बिब' बिमा दोङो मोनथिबाय सिख्ला होननानै नोंखौ दाङाखै जोंफोर नोंसोर जा खालाय नाथाय नोंसोर बुंनाय बायदि जेबो खालाया नोंसोरनि नंखाय खोथाखौनो खोनासंनानै आं मानो बेबायदि खालायनो जोंफोर मानो बेबायदि खालायनो जोंफोरनि सोमोन्दोआ जों बुंखादोंना जों मोजां मोनलायनाय नङा होननानै जोंफोर न'खरनि मानसि जायो ओइ केला बे सिख्लाया बांद्रायलै ओइ बेखौथ' दांनो हायानो दोखो बु बेखौ शाला हौवा हिन्जाव बायदि थालायना हाबा जाना बुंबा जागोन नामा बु केला बु रनि अन्नानै बुनाङा रनिखौ प्लिज एंगार मा मोनदों नोंसोर बेबायदि खालायनानै एंगार होनदों शाला थै एंगार होनदों बुनो एंगार होनदों सोरबानो मदद खालाय एंगार होनदों गामिनि मानसिफोरा रावबो फैया खोनानानै एंगार होनदों गामिनि मानसिफोरा रावबो खोनायाखै नामा सोरबा मदद खालायबाय रनिखौ बुदों